लोगोफोर नाया मानो जुमाय खांग्रा प्लास्टिकखौनो गानबाय आङो सगाव बायब्रबनानै अखायानो गैला प्लास्टिक बायलायनायखाय आयै खुलुम बोरै मोनदो गाङा टप्पाया मोननानै गारिखौ सलायलांबाय आयै आंखौ गारना थांबाय नै ओमफ्राय हारसिंनो स्कुटि सलायगासिनो आंनि स्कुटिखौ आं मोनफिनबाय आंहानि बिफा हरनाय स्कुटिखौ गोथार सिबिथानाव माबा सिबि जुगे जुगे ओमफ्राय गोदानखौल' बुजिबाय बोरायखौ बुजिला बोरायखौ बुजि ओरैनो लोगोफोर फार्स्ट टाइम दिनै सलायसिगोन आरो गांगा टप्पाया ससे हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ दै लोगोफोर ओमफ्राय माने दिनै जोबोर खुसिनि सान हेपि लक्ष्मी फुजा लोगोसेनो आरो गांगा टप्पानि थाखाय जोबोर खुसिनि सान आरो माने बोरै गांगा टप्पा मोखाङा स्माइल स्माइल माने हरसे इयो माने मबाइल नायनानै थादों आरोना ओमफ्राय मबाइलाव मा नायदों होनोब्लाथाय मबाइलाव बाइक नायदों थांनाय मासाव जे जोङो बाइक नायनो थांदोंमोन गोबाङानो सोंहरदों माब्ला लागोन होननानै ओमफ्राय फैसाया माने गैजोबामोन आरोना ओमफ्राय थाब्राय थुब्राय माने दा एसे डाउन पेमेन्टखौ होनानै जोङो लानानै फैसिगोन आरो गोबाङानो सानो बिराद फैसा दं मा दं नोंहा फैसा थानायमोनबाथ' खेबसेनो उथायनानै लाखानो हागौमोन ना 2 लाखनि गारिखौ ओमफ्राय ना दा उफाय गैया फाइनेन्सआवसो लानांसिगोन जिहेतु फाइनेन्सआ जा किबायानो जा थेवब्लाबो मोननो लुगैनाय जिरादखौ थांना थासान्दियाव मोनबाथाय ओरैबादि खुसि मोनो बेखौ माने आङो फिल खालामफाबाय आरो गांगा टप्पाजों लोगोसे गावनि हौवानि खुसियानि खुसि जेराव बिनि थाखायनो जोङो दा आइयासो लाना होगोन नालाय बेयावनो थांनो नागिरदों आरो जोङो बरपेटा र'डआव नोंथांमोना जोंजों लोगोसे थुफाबाय थादो नायफालांबाय थादो आरोना ओमफ्राय दिनै नै मेक्सखौ खाखाबाय मेक्सआ थासिगोन आरोना मेक्सखौ खाना गालांनांगौ नङाबा इयो गामि गामि बेरायनानै नै बिदि हा जाजोबनानै थायो ओमफ्राय ना दा जोङो थांबाय थानोसै रेनकट गाननानैसो थांनांगोन उपाय गैया गांगा टप्पा इसर माबा ना गोरै थुमफ्रु नुखादों इदि गाननानै हाफ पेन्टआबो ओमफ्राय लोगोफोर दुखुनि बाथ्राया बेनो जाबाय बे लंपेन्ट सोमोन्दै लोगोफोर ओमफ्राय ना दा हाफ पेन्ट जाबाय ओमफ्राय नै आंखोथिनि नै आलायनानै दोननाया नैयो बियो जाबाय बिनि सिंनि बाहागोमोन आरो नै बे हान्थु गिलानिफ्राय बोजोंहायमोन ओमफ्राय माने गांगा टप्पाया बेखौ गाननो बानानै फुनानै नैयाव गालांदोंमोन आरो नैयाव ओमफ्राय गालांनायखाय ओमफ्राय आइया सानबाय मा हिस्ट्रिसो होननानै हिस्ट्रि गाज्रि जि होननानै ओमफ्राय इयो बैयाव खेथाबनानै दोनदोंमोन मेक्स थानाय जायगायाव ओमफ्राय मेक्सआ मालाय अरसि जोबदो ओमफ्राय ना आरो जुता फुजानि थाखाय 2000नि जुता बायदोंमोन बेखौथ' माबा 2000 नङा 1500 ना 1500नि इखौबो सेस आरो मेक्सआ बिराद अखान्थि दा इखौलाय बुनो ना मानो दे बुबाबोलाय बुवा मा खालामफिननो बिराद खस्थ' नै लोगोफोर आरो इमान न' लिरबाय नै बिदि फिरि गाग्लिजोबना दोनो इनि थाखायनो आं सैमा फिसिनो बादोंमोन मिथिगो ना ओमफ्राय गांगा टप्पाखौ आरो मा बुंनो ओमफ्राय आरो नोङो मारि जुबबाय ओमफ्राय आंनि सिन्देला बोरो ओमफ्राय आंखौ गानना थांनांगौ लोगोफोर नाया मानो जुमाय खांग्रा प्लास्टिकखौनो गानबाय आङो सगाव बायब्रबनानै ओमफ्राय अबस्था नायदो अखायानो गैला प्लास्टिक बायलायनायखाय आयै ग्राहन आंनि ग्राहन लोगोफोर दायो जोङो बरपेटा र'डआव मोनफैबाय आरोना ओमफ्राय गांगा टप्पायाथ' बिराद एक्साइटेड ओमफ्राय नै आइयाबो फैदोंमोन नालाय आइया हाबहैग्रोबायनो ओरैबादि अखा हादोंमोन दा सान्दुं दुंबाय आरो दा हाबलांनोसै जोङो थांनायावथ' जोबोर खुसि थांदोंमोन नाथाय मोनहैनाय लोगो लोगोनो जोङो एसे सिन्थायाव गोलैदोंमोन आरो मानो होनोब्ला डिलारनि मानसिफोरा फार्स्टआव बुङो बेखिनि होबानो मोनलांगोन होननानै ओमफ्राय उनाव गासै डकुमेन्ट्सखौ होनानै नायोब्लाथाय डाउन पेमेन्टखौ माने इखिनि होनाङा इखिनिसो होनांगौ होननानै बुङो आरो आं पेमेन्टखौ बुंथ'ला
जिखिजाया बेबायदि बुङोब्लाथाय अबेनिफ्राय फैसाखौ मोनगोन होननानै सिन्था जायो आरोना मानसिया फैसाखौ नांगोन होनब्लानो मोनब्रबाना बिनि थाखायनो बिराद जोङो टेनसन जादोंमोन ओमफ्राय जिखिजाया जोङो खनथाम खनथाम बिहरला बुहरला जानानै माने बिदिनो गुमैनाव बिहरलाय मानाव बिहरलाय बिदिनो एसे एला बिहरनानै ग्रोब खालामनानै 57,000 डाउन पेमेन्ट होनानै फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ना नै गारिखौ बहननानै लाबबायमोन नायथो होननानै ओमफ्राय बेयाव माबा टेंगार सेंगार लगायनांगोनो ओमफ्राय बिनिबो एक्सट्रा चार्ज दानबावलायसो मा होनबावनो उपाय गैया गारि लाबाय जेब्ला फैसाखौथ' नोङो बाहायखानांसिगोन बाहायनो बाबो गला आरोना जिखियानो जादोला मानसिनि जिउआव मोननो लुगैनाय मोनफुंनो लुगैनाया माब्लाबाबो जोबनानै थाङा बिनि थाखायनो जोङो गांगाटपानि लुबैनायखौबो फुरा खालामनो थाखाय जों खनथामब्लाबो नै लानो थाखाय रेडि जाथारबाय आरोना मानो होनोब्ला दिनै लानानैनो थांथारगोन लांनोनो फैदो जिहेतु जों बहाथो फिरायनानै थांफिनो बिनिखायनो फाइनालि जोङो मोनमारबाय आरोना बे बाइकनि अनारा जाहैबाय गांगाटपाया फाइनालि जामारनो हाबाय नै साबिखौबो आखायाव होबाय आरो आखायाव होनानै फट' साफायबाय फाइनालि गांगाटपानि गोसोआ माबायदि मोनदों बिसो मिथिसिगौ आरो नै फिसा फिसा मिनि अरखुमागासिनो नाहरनानै ओमफ्राय बिमायाबो खुसि मोनबाय आरो बिदिनो बयनिबो बिमाफोरनि खुसियालाय फिसाफोरनि खुसियावनो नालाय हाबाबो हायाबाबो दिनै फाइनालि गांगाटपानि मोनफुंनो लुगैनायखौ बिमायाबो होनो हाबाय बिदिनोथ' गांगाटपाया मालाय बायदि बिदि अख्रा खालामनानै बिग्रावबायामोन थेवब्लाबो दा लाबाय आरो बुहुत बोसोरनि उनाव हाबा जाखांनायनि उनावसो गावनि लुबैनायखौ मोननो हाबाय आरो गांगाटपाया 25 बोसोर जायाङाव मोनबाय आरो गांगाटपाखौ ओमफ्राय ना सलायना नायनो थिननायसै माबायदि मोजां नंगोना नङा सलायना नायदो खनसे लास्ट टाइम होननानै बुंबाय आरो ओमफ्राय ना गांगाटपाया सलायनो नागिरबाय ओमफ्राय हेलमेट लावथबथबखौ गानलायबाय ओमफ्राय ना दानिया बियो सलायनानै नायसिगोन आरो नोंथांमोनाबो नायबाय थादो आरो गांगाटपानि बाइकखौ माबायदि नुदो कमेन्टाव फोरमायहरबानो जाबाय गांगाटपाथ' खुसियानो लाख'नो हाला आरोना खुलुम बोरै मोनदो मोजां मोनदो सलायना खात्रा हा बिदिनो सलायनो माबोरै खुसि मोनदो माबोरै आबबो थांनो मोनला आरोना ओमफ्राय नै दासो फिटिं खालामगासिनो मा होदो मा मादो मिथिया जिखिजाया नै बेखौ होबाय बेखौ होबाय आयना लगायबाय गांगाटपाया मोननानै गारिखौ सलायलांबाय आयै आंखौ गारना थांबाय नै ओमफ्राय हारसिंनो स्कुटि सलायगासिनो आंनि स्कुटिखौ आं मोनफिनबाय आंहानि बिफा हरनाय स्कुटिखौ फाइनालि जोबोर खुसि गांगाटपायाबो गावनि बाइक मोनबाय आंबो बिफा हरनाय स्कुटिखौ मोनफिनबाय बिराद खुसि जादों 2000 years later लोगोफोर नै गारि गोदाननि नामाव फुजा होदों आरो जोंहा लोगोसेनो आइ बिमा लोक्षिनिबो फुजामोन मैया होनो मोनासै बिनि थाखायनो गासैखौबो बावबाय ओरैहाय आइ आफाखौबो बावबाय नैथिंजाय नै लोगोफोर नैबे बाथौआव आइ आफानोबो आलारि बाथि फोजोंनानै बुद मुग फिथाइ सामथाइ होबाय लोगोसेनो आइ बिमा लोक्षिखौबो बावबाय ओमफ्राय इथिंजाय गांगाटपाया खुलुमगासिनो नै मोजाङै बोर बिना लाथोंसै नै बाइकआ नायबानो जाबाय सोर नुवाखैमोन लोगोफोर माने मैयायो जोङो बाइक लायनो थांदोंमोन ना ओमफ्राय बाइक लायनो थांनायाव जोङो फुजाखौनो होफैनो मोनासै आरो सानदोंमोन आरो बेलासियाव फुजाखौ होफैगोन होननानै ओमफ्राय समनि आंखाल आं आरो हारसिं जायोना फारसेनिफ्राय न' ओरै लिरनाय जायो ओरैहाय ओमफ्राय बिराद खस्थ' जायो ओंखायनो नै आलारि बाथि होबाय आङो जाहाथे आइ बिमा लोक्षिया जोंहानि उसुं खनायाव हाबनानै थाफैयो आरोना ओमफ्राय इथिंजाय आङो फट' बायदिसिना आरि बायनानै लाबोदोंमोन ओमफ्राय सावगारि आइ बिमा लक्ष्मीनि गोसो गोथारै सिबिबाय खुलुमबाय जाहाथे आइ बिमा लोक्षिया उसुं खनायाव थानानैनो बिदिनो माइनि माइ दैनि दै थायना होथों बारायना होथों न'खरसालियाव ग्रोम ग्रोम आलो गोजोन संसार जासान्दियाव माने जोंखौ आलो गोजोन नायफिनहरबाय थाथों बे माइन्दोआव बुंनानै थाबाय थाथों आरो आइ बिमा माइनावआ खुलुमबाय सिबिबाय गोसोखौ मोजां मोनो
आइ बिमा लोखिखौबो खुलुमबाय आइ आफाखौबो खुलुमबाय लोगोसेनो आफा बिश्वकर्माखौबो सिबिबाय जोंहा खेबसे लागैनो मोजाङै बोर बि गांगाथफा लामा सामा मोदाय दावराया सिगि सग' दा खालामथों लामा सामा सौग्राव सौसि एक्सिडेन्ट बायदिसिना दाजाथों इसोर आफा नायफिनहरनांगोन गांगाथफाखौबो नायफिनहरनांगोन जोंखौबो अनसुलि मेदामाबो थाङो स्कुटि लानानै थांबाय खुलुमफैनो मोनासै बिसोरा थांबाय इखौबो नायफिनहरनांगोन दे आफा आंथ' दा बोर बिखाबायानो ओमफ्राय नै भिडिअ'आवबो बोर बिबावबाय आङो दसे ओमफ्राय जालांथोसै आइ आफायाबो ओमफ्राय जोङो दसे थानानै इदिनो दै गोथार सारदो दै गोथार सारनोसै दै नों सारदो दै गोथार ओमफ्राय सिन्दुर फोनदो दै गोथार सारनानै गोबाङानो होननो हागौ आंखौ मा लुङिसो गानना दं होननानै माने आं हाया नै बिखुङा ओरैबायदि कायटा जाना दं ओमफ्राय मा जादों मिथिया उन्दुखेना लानानै नै सानानै ओमफ्राय माने दै गोथार सारदो दे गारखो दे मा लिरबाय पुरा नागारो दाखालि माने मोनसे उसुबिदानि कारणे जोंहा बिश्वकर्मा फुजा बावनो हायाखैमोन इ कारणे दिनै माने जमानो बावखाबाय आरो माला आलायनांगौमोन औ मालालाय आया मालाया बुरो गोदाना नै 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 अ सिन्दा दोनबाय नामा अ दै आफा बिश्वकर्मानि आलाय जों माबा फोनाखै आंना बावना दोनखादों दे फोननानै अ इयावनो फोन उल्था खिन्थानो आरोना रोंखागौ हो गागासिथार सान रोंखानायखाय इयो ओरैना ओरैसो ओरै अ ओमफ्राय ओरै अ ओरै अ ओरै अ दे नेयावबो सिगाङावबो सिन्दुरखो नेयावबो इदिनो नोंहा ओरैनो टपा टपा मोनथामो अ मोजाङै मोजां मालाबाबो लामा गेजेराव बया जानो मोननाय नङा ओरैनोब्रा मा सिरि सिरि मा रोंथ्रा बिखाबाय दहाय बिखांबाय गारिखौबो होननांगौरा दै गोथार सारनानै होनफै खनसे नै माला गानहोनानै मा रोंथ्रालै साला इदिबा बोरै जानो जिबनाव दौरिखौनो मा होनदोंमोनलाय दौरिसो इदिसो माबायदि नुदों नै लोगोफोरखौ मोजाङै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय गारिखौथ' लाबबायमोन लाबनायालाय ओमफ्राय मैयानो लाबदो नालाय आफा बिश्वकर्मा दिनै नों आफानि गोथार सिबिथानाव अरे कहना क्या चाहते हो माबा सिबिथान दाखालि थांखांबाय इयोनिया इयो थांखांबाय नै माबा बिश्वकर्मायाव नों आफाखौ सिबिनो मोनाखैबाबो दिनै गांगाथफानि बाइक लाबनायावनो नोंखौ सिबिबाय दै आफा लामा सामा गाज्रि जानो मोननाय नङा बिदिनो सौग्राव सौसि लामा सामा बेबायदिनो एक्सिडेन्ट बायदिसिना जानो मोननाय नङा दै आफा इसोर नोंखौ जायखि सलाया मानो नों मोजाङै मोजां खारबाय थानांगोन लामा सामा गाज्रि मानसिजों सौदावला सौदावलि जानो मोननाय नङा दे आफा मोजाङै मोजां खारबाय थानांगोन नोङो जुगे जुगे ओमफ्राय गोदानखौल' बुजिबाय बोरायखौ बुजिला अ बोरायखौ बुजि ओरैनो सिन्दुर फोननांगौ इयावबो नैयाव ओरैहाय दाखालि सिन्दुर फोननो मोनाखैना अ ए बोरै जानो बिदिबालाय इयाव फोननाङा इयावनो नाम्बार प्लेट दं इयाव अ इयाव ओरै मोनथाममोन आङो आहानियावबो बोरायबाबो नोंबो गोदानैनो दंबाय दे गोदानैनो दंबाय दं दाथ' जोंना फुजानि प्रग्रामा जोबथ'बाय ओमफ्राय दा माने न' खाथिनि बाजैमोनखौ साहा लोंनो लेंहरनोसै आरो ओरैनो मिथाइ लाबबाय सिंग्रा लाबबाय ओमफ्राय भुजिया लाबबाय ओरै माने ओरैनो एसे नर्मेलै फुजिबाय नालाय दा साहा लोंनो लेंहरदो थरना फाल्थु खालामनायखौ बयान थादे आङो एसे जानला होला होनदों गारिखौथ' माने मैयानो लाबोदोंमोन नालाय मैयानि दिनाव ओमफ्राय मोनाबोनायखाय माने फुजाखौ होनो मोनासै रोंबाबो रोङाबाबो आइ आफाया जोंखौ अनसायखायो गनायखायो माने जोंथ' एसेबां दौरि नङा एक्सपार्ट नङा थेवब्लाबो गोसोनिफ्राय जा एसे अन्तरनिफ्राय जा एसे बाथ्रा खोथा ओंखारनानै खुलुमबाय सिबिबाय बेखौनो गोजोनगोन आरो लोगोसेनो माने बेलेग मन्दिराव लाङा गारानो न'आवनो माने
गोसो गोथारै माने निजायै माने फुजिनाय रखम जाबाय माने बेलेग मन्दिराव लांलायाखै जोङो माने न'आवनो गोसो गोथारै निजा गोसो मथे फुजिनाय बायदि जोङो खालामबाय आरो ना माथारना रोंबाबो रोङाबाबो इसे एला मायबा मोनसे भुल जाबाबो निमाहा होखायो नालाय सिबनाव भगबानफोरा निमाहा होखायो दे लेंहरदो मानसिफोरखौ सोलोंनो बिफां गायथाजों दांना उन्दुखेना लादों लोगोफोर ओमफ्राय दख'नाखौनो गाननो हायाखै खस्थ' मोनना गरमदो न'मा लिरबाय आरो नाया मानो अननाय गैया लोगोफोर फार्स्ट टाइम दिनै सलायसिगोन आरो गांगाथफाया ससे माने दा फुजा आरि होबाय नालाय दे जय आफा बिश्वकर्मानि जय आफा माबा जय आइ आफानि जय आइ बिमा माइनावनि दिनै आइ बिमा माइनावनिबो फुजा होबाय नालाय आइ बिमा माइनावखौ गाबज्रिबाय दिनै मोजाङै मोजां दिनै जेरैबायदि स्टार जागोन ओरैबायदिनो सानफ्रोमबो जाबाय थाथों मालाबा थाबथा थुबथा लामा सामा जानो नाङा दे गामसा गाननाय नै गांगाथफाया गामसा गानना सलायनाय नै गाखोनांगौथ' ना हिन्जाव गाखोनो मोनथ'आ दे सलायनाय बेगसाबो उसु गुदु जाफालायदो बेस्रा खाना दोनदो र' इखो उलुस तुलुस खालामगोन ना नङाबा बिराद खुसि आरो गांगाथफाया खुसियानो लाख'नो हाया मिनिखैरो मिनिनाया मा जालायो बेखौ दायो जोङो गांगाथफाजों जों बेरायनो थांगोन दसे सान लानानै दसे बेरायनो थांनांसिगोन दायो मानासाव दा थाङा गारि नाम्बार जाथ'वाखै खाथियाव रा मानासाव थांसिगोन दायो ओमफ्राय गोजानबाथाय गारि नाम्बारबाथाय गोजानाव थांनोसै खनसेबाबो थांगोन गोजानाव दे